बे अखाफोरा बिदि मा जादों दिनै बारे बारे फन हरबाय दंलै आंनो। आं दिनै रायलायथ'वा बुंखाबाय मानियालै बेबो माबा मादि बुंबावनो बेखौबो सासे। फाइनालि दिनै आङो थुनथुलिखौ आंनि गोसोनि खोथाखौ बुंबायलै, जायखौ आं बुंनो सानखायोमोन थुनथुलि। आं आरोना आंनि फिलिंसखौ गोसो सिङाव बेबायदि माबानानै लाखोमानानै दोनबाय थानो हालालै। बुंनायानो मोजां ना, बेखायनो बुंबाय आं, नों आंखौ गाज्रि मोनो मोना बे नोंनि खोथासै। मोजां मोनो नालाय मोनो आरोलै, बुंबाय आरो। औ थारैनो आङो अखाफोरखौ नङा, थुनथुलिखौसो दासिमबो बिनि थाखाय आंनाव फिलिंसा दं आरो। अखाफोराबो आंनि सासे मोजां लोगो, नाथाय आंनि जिउनि लोगोरिखौ आङो थुनथुलिखौसो सायख'खानायलै। जानो हागौ आंजों रागा जोंना आंनि फनबो हमनाय नंलादां थुनथुलिया। दिनै न'आवनो थांथ'नांसिगोन दे। आइ मिस इउलै थुनथुलि। ओरैनोबा रायलायाबा सानसे बोरैबा नांलायलाङो गोसोखौ, बोरैबा दसेनो। दाथ' नोंबा फन हमखानायानो नंखाला, दहायबो हरदोंमोन आं। दाबो नोंसिनि लामायावनो दं आं, नाथाय नोंथ' फैफिनखानाय नंला। आंखौ एसेबांबो गाज्रि मोनना थानाङालै थुनथुलि, गोसोआ सहायनो हानाय नङा आंनिया। लाइफआव फिउचाराव मा जाहैगोन बेखौ मिथिया आङो, नाथाय नोंखौ आं आंनि जिउनि लोगोरि हास्थायोलै थुनथुलि। मोनगोन मोना आं मिथिया, सिगाङावबो खेबसे मोनखायासै आं नोंखौ, नाथाय एबाराव खेबसे ट्राइ नायबावबाय। मोनथिला दे आंनि फिउचाराव मा जागोन। मोजां मोननायालाय जायोसो दा, जाफ्लाङोसो। बेखौलाय गोसो जानानै खालामाना, जायखौ बेखौनो मोजां मोननो थ'रिना हागोन, गोसोनिसो खोथा दा बेलाय। जायजों संसार जागोन ना जिउआव, बेखौ गावनि गोसोजों सायख'ना लाखानांगौलै। इयुन समनि खोथा दङ, आरोथ' बै सासेजोंनो लाइफ टाइम संसार जालांनांगौनि खोथा दङ ना। गुबुननि साननाय बायदि आं सोलिनो हायालै। गुबुना मा सानो आइ डन्ट केयार, नाथाय आं जायखौ सायख'यो, जायखौ मोजां मोनो, आंलाय बेजोंसो जुलि जाखागोन दा। आंनि आइया नोंखौ फसायाबालाय मा जादोंब्रा, आंथ' नोंखौ फसायखायोना। आइया संसार जायालै थुनथुलि, आंसो जागोन दा। मानसिफोर बुंनाय बायदिबो सोलिजोबनो हायाना, बिसोर संसार जायाना, आंसो जागोन। मालायनि लाइफआवलाय बिसोरो बुंनो मोजां मोनखायोना बे खायसे माखासेया, बेखायनो जेबो नांजानाङालै। आइ लाभ इउ थुनथुलि। आं नोंखौ मोजां मोनो। आं जेब्लायबो नोंनि जिउनि लोगोरि जानो सानो। नों जुदि आंनि जिउआव फैयोना थुनथुलि, आं नोंखौ ओरैबायदि अनगोन जे बुंनानै फोजोबनो हाया। आइ लाभ इउ थुनथुलि। आं नोंखौ दानिफ्रायल' नङा, बै समनिफ्रायनो मोजां मोनो आरो दासिमबो मोजां मोनो आं नोंखौ। सासे आंनि लाइफआव बेफोरबायदिनो मोजां गोदै रायलायना मोजां मोनफ्लानानै आंजों जुलि जानानै थगा होलांबाय। आरो दा मोनसे गोदान फैलायबाय नोङो। नोंखौ ना आं सासे मोजां लोगो बायदिसो रायलायोमोनलै। नाथाय नों आंखौ इमान बेफोरबायदि सानना दं दासिमबो। लक्ष्मण, आयु हाबाब मोजां जायाखैलै। नोंनि बेफोरबायदि साननाया गार लक्ष्मण, बेफोरबायदि साननाया थिग नङा नोंनियाहा। आंनि जिउआव आं आरो रावखौबो जायगा होनो सानलाथ'। आबे साला, नों आंखौ मोजां मोनो, नों आंखौ आइ लाभ इउ बुंनो फैदो। आंलाय नोंखौ मोजां मानसिसो सानदोंमोनलै। मोजाङालाय दे मोजाङानो, नाथाय नों जे आंखौ मोजां मोनोना, बे खिन्थु मोजां जायाखैलै। बेफोरबो माबा मोनसे खोथा जाबायना। आरो लोगो नालाय लोगो बायदि थाब्रा, मा नोंना गोसो थोनायाव फैलायखोब्रा। ओरैनो थुनथुलिनि लाइफआ मायबा जानानै दोङो, दा आरो नोंहा गोदान मोनसे स्ट'रि बनायनो नागिरलायबायलाय हा। आंनि जिउआव प्रब्लेमा खम नामा जे नोङो आरो गोदान प्रब्लेम लाबोनो सानदों आंनि जिउआव हा। ओरैनो नोंलाय आंखौ सैखाया, दा नों आरो आंखौ मोजां मोनो ना प्रप'ज खालामबावदो। एकदमबारे जेबो साननांगौनि खोथायानो गैखायालै लक्ष्मण। नोंजों आंजों जेबो जानो हायालै, जेबो जानो हाया। लोगो नालाय लोगो था, आंबो नोंनि लोगो, नोंबो आंनि लोगो, बास जेबो गैला। मादि जाबावगोनलै हाय। खायफा मोजां लोगो जाबाबो मायबिसो सानदेरलाङोलै। गोसोनि फिलिंसआबो बेबायदि जायो नालाय। लोगो बायदि फिलिंस थानो हाया, मोजां मोनलायनायावसो थाथारनांगो। बे दुनियायाव सिख्लायानो जोब्बाय नामा? नोंखौ आं सोरखौबा गोसथो होनना बेसेबांबा बुंबाय, नाथाय नों आंखौसो गोसो थोना दोङो। आंखौ थुनथुलिखौ आंनि जिउआव नों बेलेग प्रब्लेम लाबोनो सानदों लक्ष्मण साला। आंनि जिउखौ नों आरो अनलखि खालामनो सानलायबाय। दासान्दि बिराद अनलखि जाना दंखायो। आं हालालै बालनि, मादि जाबावगोन आंनि लाइफआनो। खेंख्रा खेंख्रि मायबा जादेरबाय थायोलै। टेनसनजोंनो मा खालामगोन जायोलै मालाबा। थुनथुलिनि लाइफआ गोदोनि बेस्टमोन, दाथ' आरो एकदम दुनियानि 99% टेनसन माबा माबि जानायानो जोबनो थांला।
आरो नोङो आंखौसो प्रप'ज खालाममोनबावदोंलै हाय हाय माबायदि सेंग्रालै नोङो गुबुनखौ थि गोसथो दुनियाव एथ' मोजां मोजां सिख्ला उजिदों दासो बरिया बरियानो मानसिफ्रा ओरैनो खोथा रायज्लायखादो नोंखौ लानानैबो दा आरो नोंबो बेबायदिसो ओंखारबायना मादि जाबावगोन थुनथुलि सेसलै सेस आंनि जिउआ आरो मा जाबावगोन जेबो फिउचारावनो मोजां जाहैगोनखौनो नुहुरथारलालै गथायबो साला साननो रोङि लक्ष्मण मादि नोङो ना एथ' मानसि मोजाङाखि बेफोरबायदि सानो नालै मेलेमावनो लाबोखो बोरै बेफोरबायदि खोथाखौ नोंब्रा साननांगौना एसेसो दिनैथ' उन्दुनोबो हानाय नंला आं बाब अखाफोर संनायखौ बारा जाब्रेना फैबाय खोमालै आं ओंखामखौ उदैयानो माथो दासिमबो सेमनो रोंलालै बोरैबासो नांबाय माथो गोथावबो संथारदों नालाय रा न'नि संनायखौथ' जाबाबो बेफोरबायदि गोथाव मोनलालै माने अखाफोरनि संनायाव ओरैबायदि टेस्टि मोनदोंना अखा हानायनि सिगां सफैगौबायलै अखायाबो माथो मोफ्लामगासिनो हाना हायाथाय हानायबो नङागोनलै ओरैनोल' मोफ्लामफ्लायो अखायाबो जारलासो हाबाथ' मोजांमोन नै माथो बहा थाङामोन बिलाय दासो गुरब्ला फैनो रोंबाय सोंबा मालाय बहा मोजां रायलायनो थेवब्लाबो र' ओइ मेहेर बहाथो थाङामोन हा फैनायनि जेबो टाइम गैला नामा नोंहा माथो मोना गुना बेबायदि फैयो बोथोरा हनै अखा मोफ्लामदों माथो जाखोलाय आरो आयै माथो जाखो माने हरला सानला बिदि बेरायो नामा फैनो नालाय एसे थाब फैबानो जायोना न'आव बोरैबा गिलायलांसोयो आरो जेबो नङा नोंसालाय एथ'बां गिख' नङाना आरो मा आं न'आव जेब्लाखि फैया बे आंनि गोसोना आंहा लोगोफोरजों दंमोन आरोलै न'आवबो बेसे एब्रेना थाबाय थानो रा एथ' गरमखौ मोनथिखाया नामा दसे बार जाहैबाय लोगोफोरजों थाहैबाय बरिं नाङोना न'आव थाबाय थाब्लाबो बेरायनांगौब्रा बा नाथाय सम लानानै ना मोनाखौबो मिन्थिनांगौ हर थ'नायखौ जागोन दे जागोन आंथ' दा सफैबायना औ दे ओमफ्राय हा माथो गारिखौ लांनानै नोंदां खिन्थायाखैबोनो फनबो हरदोंमोन दिखोआखै थावाबो एसेल'मोननो माथो जाखो लांनो मोना नामा आं न'नि गारिखौ मोनो आबा नाथाय खमसे खम सोंनानै लांबानो जायोमोन ना बेहाबोथ' अबेबा थांनो मानो नांगौ जायो नोंहाबा आरो ब्लड लानानै थांबाय बिनि गारिबा मा बेल' सालायनो मोनो आंहा सालायनो मोना ओरैनोबाबो बिफा बायना होनायखासो बेहाय बराबरनि हाक दङ बेबो सालायनो मोनगोन आंबो सालायनो मोनगोनब्रा बेखौलाय आरो बेनावल' सोंनानै मानो लांनो आङो दे हामबायसै दे बेखौनो लाना आरो दा बारायनो नाङा नों खोथाखो जायखिया बुंबाय आरो सोंना लांबा मोजां जायो होननानै बेहाबोथ' खामानि थायो मायो दे नोंहाबो थांबायबालाय थांबायसै खामानियाव थांबा जेबो नङामोन नाथाय नोंलाय लोगोफोरजों बेरायनोसो थांदों बुजिनांगौहाय आबा बुजिनो नोंलाय मा आरो फारागल' माबाखायोना बेखौबा फिसालानि गारिखाय आंखौ दाना खोथा खोनासंहोलायबाय दे जागोन दे गाबोननिफ्राय दांलाबो आङो नायदोनै गाज्रि मोनलायबाय गथ'आ दे ओमफ्राय आथिं आखाइ सुदों ओंखाम खुरसै आङो मानसियाबो इसर गोलोमजोबथारबायहाय मानो आबा नोंलाय बिदि हर थौजासे थानांगौदि थाब फैनानै एसे लुस्र'गोन मागोन साफानो गोलोमदै मोनामदों नामा मोनामबाबो जेबो नङा गरम बोथोर नालाय बयनाबो मोनामखायो मा जाबावगोन बे गथ'सो दे आथिं आखाइल' सुदो होमबा ओंखाम खुरसै आं ओंखामखौबो गुसु जायाना नोङो आं एसे फुदुंना होनोसै जाया दे आङो जाबोखादों आंहा गोथावनो न'नि ओंखामखौलाय आं मानो जाबाय थानोब्रा हा न'नि ओंखामखौ जायाबालाय माखौथो जानांगौसै न'नि ओंखामनिफ्राय गोथावसिन जेबो गैया आबा बाहेरायाव नोंबा मा जाना फैयो मा मायो न'नि बुस्थुआसो एकदम बेस्ट बाहेरानिया उदै गाज्रि खालामो माबा बाहेरानि जाना फैनायफ्रा बेमार आजारसो खालामो न'नि ओंखामफोरखौनो एकदम बुदांदां जानांगौ बेरायनायल'सैहाय बेबो गथ'आ बिहामजो मोनबा लाबोफिननासो होसिगौमोन आङो न'आव मोजां खामानि दामानियाव गोसो जनायनि हिनजावफोरखौबो रावखौबो फसायथाराबा मा खालामसै फुंनि गोजोन बार जाबाथाय बिराद मोजां नांखायोलै एसे अखा हाबालाय मोजां नांगौमोनलै मैयाबो थाइफ्रिबायल' मोजांखौनो हादियासै माथो अखाया मैया बिराद थानो थिनदोंमोनलै बिस्रा अखाफोरा नाथाय थाबोनाय जायासै थानोबो बोरैबा नांलायलांबायना बिस्रा आरो रावबो हौवा मानसि गैयाना बेखायनो नङाबोला सोर सेंग्रा फैबाय थायोब्रा बिसिनाव होननानै जारलासो जागोन उनावहाय जेन'बा फेमिलि मेम्बारबाबोथ' ना एसे उसुबिदा नाङो आरोलै जेबो नङा सानफ्राव थांजायो नाथाय मोनायाव बोरैबा उसुबिदा नांमारोलै न'नि मानसिब्रा मानसियालाय थेवबो र' गोसो जाबा जाबा थांगोन आरोलै सानाव नाथाय आं मालाबा थागोन आरोना माब्लाबा सम लानानै अखाफोरजों रायलायबा गोसोआथ' स्रां मोनोलै दासान्दि नाथाय
बेहासो मालाय सोरबा दंखायो ना मायोथाय लाइफआव दाना बिराद आलासिबो जाहैलायो माथो ना आदा लक्ष्मणजोंसो गोसथोलायबाय नामाब्रा होद बिदि जानाङालै औ आदा लक्ष्मणजों गोसथोलायनाङालै अखाफोर नों आदा लक्ष्मणनि सैथोखौ मिथियाथ' आदा लक्ष्मणनाबो माखासे लाखोमानाय काहानि दङ जायखौ नों मिथिया जानांगौ बोरैबा नाङो माथो गुबुनजों रायलायनाय नुब्ला दाना नोंखौ आंनाबो जायाखैरा गोदो नोंखौ केयार खालामफ्राङासै आङो आयौ आयौ सिन्था खालामनाङा सहरथि सहैगोन जोङो जावैसो मोजां सालायदो गारिफोरा डक्टरनि बुंनाय बायदिबो जायासै सिगांसो माबाबाय गैलानो जावैसो आयौ हाबाब माला मोनहैबावगोनसै